फैगौ गाबोन सानसेल'सै 19 तारिख अक्ट'बराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गिदिरथार थांखिजों खुंनो लानाय जेनिखि आन्डार 13नि हौवासाफोरनि फुटबल गेलेनाय जि मोनसे हाबाफारि बेयो 19 तारिख अक्ट'बराव जानो थांगासिनो दङ। बे हाबाफारिया सानसुनि 12टानिफ्रायनो जागायगोन। गुबुन गुबुन हाबाफारि मोसानाय मेथाइ खननाय बिनिफ्राय जागायनानै गेलेनाय हाबाफारि बियो जागायगोन आरो बिनि सिगां गाबोनहाय 18 तारिख अक्ट'बरावबो चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि आइजो गेलेग्रा हान्जा आरो पाटगावनि एफएलएन्स क्लाबनि आइजोफोरनि गेलेग्रा हान्जाफोरनि गेजेराव गाबोन 18 तारिखआवबो आइजोफोरनि मोनसे फुटबल गेलेनाय बे हाबाफारिया जागोन आरो बे हाबाफारिया एखे जायगायावनो चिरां जिल्लानि थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबनि जेनिखि गेलेग्रा फोथार बे जायगायावनो जागोन। बेखायनो जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो रायजो राजा सानसुमै आरो गुबुन गुबुन आफाद राजनितिक आफाद गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो फुटबल गेलेनायखौ मोजां मोनग्रा जोंनि लाइमोनफोर सेंग्रा सिख्ला गासैखौबो जोङो हांख्रायगोन जाहाथे बे हाबाफारियाव फैनानै गाबोन 18 तारिखआवबो फैनानै जाहाथे जोंनि आइजो गेलेगिरि बिथांमोनखौबो थुलुंगा होफैगोन आरो 19 तारिखआवबो जिहेतु उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसु आरो चिरां डिस्ट्रिक्ट एबसुनि गेजेराव फाइनाल गेलेनाया जासिगोन। बेवहायबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि फंबायफोरखौ जाहाथे थुलुंगा होफैयो जोङो मिजिंथिदों आरो बेवहायनो फुटबल मेट्च हिसाबै जोंनि आलासिया थागोन फुटबल गेलेगिरि बिथांमोन दुर्गा बर' बिथां आइजोफोरनि गेलेगिरि अल्पना नार्जारि मनबिर बसुमतारी बिथांमोनहा जोंनि फंबाय आरो बिनानाव बिथांमोनखौ खेलाखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोना फैनानै बाहागो लाफैगोन।